थांनि जों थांसै। नै बे आबैनि बार्थडे दिनै बेयाव जाफैदोंमोन। बे नोंखौसो आबै जायोना? नोंखौसो आबै ना? बेखौसो अ बेखौसो आबै जागोन दा? अ नै आबै नै दे जाबाय जाखांबाय औ जाखांबाय दे होमबालाय। थांगोन थाङो थां दं नै जोंहा आबैनि बार्थडेआव फैदोंमोन आङो। नै ओरै नायलाय नैबे आबै जायो नैबे आबैनि बार्थडे। ओंखाम जानो दै। बैनायाबो जागोनबा? आं जाला ओंखाम। जाथ'वा दे होमबा जों जाग्रोसै दै। जाबाय थालाय। जागोन दे दे। रसगल्ला जानो। इथिंसो आराम जाबाय मालाय इथिं उन्दुजोब्बाय अरजाला दसेल' सान्दुंसो इथिंहाय। हा? एसे एखे एखे बायदिबो नुदों आरो नुनायालाय। सिनायलायो नामा? दे दे। ओंखाम रानग्राफोरखौ एसे केमेरा लालानो हा? अ नै ओंखाम जादों रायजोफोरा। आजि आबैनि बार्थडे नालाय ओंखाम जाहोदों। नायलांलाय लोगोफोर नै बहुद मानसि जादों बिराद गरम। संग्राफोरा नै लोगोफोर संग्राफ्रा दे दे मोजां। औ मोजांथ'। संग्राफोरखौ एसे नायदां दे। थांनो जाबाय जोंहा। जाखांबाय आङो। जाखांबाय औ जाबाय। नै जोङो बेयावसो मोननाव फैदों बेरायनो। बेयावसो आथिं लेंग्रा जाना दंनोलै नायना थांनि। न'आ हनै बोरमायासो थाग्रोदों। ए नै इनो नोंसो हाब दिनैसो नुफैबायलायलै। गैला ओंखायनोथ' हाथायावबो नुला। ओंखायनोथ' हाथायाव नुवाखै। थांनोबो हालाबा। थांनोबो हाला नै दाना बेयावनोबो थांनो हाया। दखाननि मालाय। गोबाव जाथारबाय नामा? बोसोरनैनो जासै। मब्ला मब्ला इदि जाखो? ओमफ्राय बेयावसो फैयाखैमोन? फैदों। माथो खिन्थाथाराखैलाय बेलाय? थांलाय फैलाय। ए बेयाव फैनाय फाजिनो ओइ नायलांनि र' होननानै फैबाय जों। जागोन दे। दे।